हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै आङो माने बाजाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय मा लानाय जायो मा ओंखारदों बेखौ आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां देखायनो नाजागोन स' बिदिब्ला थ'दो आंजों लोगोसे बाजाराव लोगोफोर ओंखारबाय आं दानाबा नै न'निफ्राय दसे थाबायनांसिगोन लोगोफोर ओमफ्राय आं बिराद खरा थाबायो आरोखि मानसिफ्रा आंखौ बुलेटसो होनजोबो फ्लाइअभारजों थांसै आं लोगोफोर रिक्सा गाखोबाबो माने बिराद ट्रेन होथेयो नालाय खस्थ'सिनसो जायो ओंखायनो फ्लाइअभारजों थांसै गोजौथार दे गाखोबाय आं नै लोगोफोर बैसो जानाय मानसिफोरनि थाखाय जोंना बे फ्लाइअभारा बिराद एसे माबा जादों आरोना बयबो गाखोनो हायाल' होनखायो ओमफ्राय गाखोयै नैबाव दसे हां लाफैलायनांगौ आंबा नै लास्रोलायथारबाय फैफिलि गाखोबाय आं लोगोफोर ससेब्लाबो दानाबा मोनफैबाय आङो बाजारखौ लोगोफोर फुरा मैगं बेनो जोंनि बुधबार रबिबार बाजार जाग्राया लकेल मैगं थाइगं मोनो लोगोफोर এইটো ডাঙৰ আর এইটো সৰু আমিতো এটাই ভাল লাগছে রে এটাই দে बाजारावथ' फैदों आं लोगोफोर मना लायाखै जास्ट खमलाल' लाग्रोबाय मनाखौनो बायग्रोनोसै आं दानाबा लोगोफोर मना लानोसै आं बेखौनो लानोसै आं कत করে এটা 20 টাকা ना दे একটা दे एबार माखौ लानो आं फार्स्टआव भिडिअखौ बानायनानै लाग्रोनोसै दे लोगोफोर ओरैबो मैगं लानोसै नैबे आब'निखौ लाबाय आं मानसि खम मैगंआथ' बिराद मोजां ओमफ्राय आं बारा जालाबायानो आं बे हालदैखौबो एसे लानोसै गलायनो थाखाय नै लोगोफोर दानाबा आं बेखौ मुथानै लानोसै नैबे आब'नि मोननैजों 20 टाकानो आरो माबा 30 टाका ए बे 20 टाकामोन दा 15 जासिगोन लांबा 15 हरसै दे आं बेखौ मुथानै लानोसै आब' लायालै आं बिराद मोजां मैगं ओंखारखादों लोगोफोर मैगं बायदों इउटुब चेनेल दं आब' साबस्क्राइब खालाम कानसन बसुमतारी आमलाय लानोसै आं लोगोफोर एबारबा दानाबा नै आं बोरायनो दाउदै लानोसै बे दामानि दाउदै जानांगौ नालाय एसे लांसै आं लोगोफोर मोजांथार नै किमान बेदेना भाई 220 টাকা কেজি 220 টাকা লাল গ্যারান্টি এটা হবো একদম গ্যারান্টি 150 টাকা এটা 100 सालानि ना सालानिटा गुटि नाय आंनि बिमा दै बाजाराव लोगो मोनदों नै लोगोफोर फुल बुजाय लाबाय आं लानानै थाबायनो हालाना लोगोफोर बेखायनो आङो फिलफिलि लाबाय ओमफ्राय क्लिनिकआवबो एसे हाबनांगौ आरोना
नुबायना लोगोफोर ट्राफिक जाम फिलफिलि जाम नुगारनानै टाइम पास आमलाइखौनो थाइसे जाना होनोसै नंमारगौना लोगोफोर सुनाय बायदि जामारोना जाबाय आंबो दे लोगोफोर एकदम 20 मिनिट ट्राफिक जाम हालिया थैज' गैला मा खालामबावनो आं न'आव मोनफैबाय दानाबा मा लाबोदों नोंथांमोननो मनाखौ देखायनोसै आं दे लाइ बिबार जानो लाबोदों दावदै जोंनियावनो ओमफ्राय लाफा आरोना ओमफ्राय बोरायनि सिरा ओमफ्राय नै पिस्ताचिक' ब्रेननि थाखाय बिराद मोजां इयो मेम'रि सक्तिखौ बारायनो ओमफ्राय नैबे दावदै बेनि उनाव आमलखि 1.5 किल' लाबोदों आं जौ बानायनो थाखाय आरोखि लोगोफोर वाइन बानायगोन आं बेखौ बेनि उनाव नै खख्लिं बे खख्लिङाव बिराद आयरन मोनोना ओमफ्राय दा आयरननि बिराद गोनां बोरायनो आयरन केलसियाम मोनो बेयाव बेनि उनाव लाबोबावदों नै मटर बेनि उनाव नै बे आमलखिनि जौआव बेखौ होगोन आं गुर मेथाइ 1 किल' लाबोबाय आं बेनि उनाव नैबे बोरायनि फिथाइ लाबोदों आं सुमफ्राम ओमफ्राय बेदेना सुमफ्रामाथ' जेनेबा सि भिटामिन मोनो नङा होनबा ओमफ्राय नैबावथ' आयरनबो मोनो केलसियामबो मोनो ओमफ्राय नै हालदै गोथांबो लाबोदों आङो ओमफ्राय थालिर दाउखाबो बेनो लाबोदों बेनि उनाव खमला बेयो बिमा फिसानि स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं भिडिअ आपल'ड खालायगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसना सौहैगोन आरोना स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय